हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै बैसागनि 2 तारिख नालाय जोंहा मागिनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। माने जोंनि बिहामजो पार्टिफ्रा मालाय रेडि जानानै दंनो आरोना। ओमफ्राय जोंबो दा थांसिगोन ओंखारखांबाय। ओमफ्राय जों ओंखारबाय थानाय समावनो गथ'फोरा जाहानाव मागिनो फैग्रोदों आरोना। बिसोर थांबाथाय जोंबो थांनोसै आरोना। नै संगिना मोनहा बैसागु मोसानो फैदों जोंहानाव। मोसादो दे। दे ए लाजोबाय सिख्लाफ्रा। ओमफ्राय सेंग्राफ्रालाय सोर सोर फैफादों? ओइ सेंग्राफोर फैदो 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 मोसाफैदो फुंखा। मामा गोजौआवसो थाहैजोब्बाय बिसोरो। फैदो फैदो मदि मोसादो दे। बक्सबो लाफायाखै? ए जोंदावबो दं माथो जोंदावबो। हाय होनहरजोब दे। फैदो दे मोसादो मोसादो दे दे। जोंदाव मोसानायखौ गामियाव बैसागु मोसानो मागिनो थांगासिनो दं लोगोफोर। बै गामि लास्ट जोबथारनायनिफ्रायसो मागिबोगोन आरोना जोङो दा। बिसोरजों थांनो जयेन जाहैनो नागिरबाय आरोना जोङो। हरसेयाव नायजों नामा? नै लोगोफोर ओमफ्राय जोंहा दसे मोसानानै खैजिमा बिदै मोनजाबाय आरोना। ओमफ्राय जुमाय माइब्रा लोंनायनायबाय एसे एसेनो बैसागुनि नामाव। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो सोनाब साइडथिंजाय रंजाबोखांबाय आरोना मागिबोखांजोब्बाय। एबार जोङो जोंनिथिंजाय फैनोसै आरोना।
एबार जोङो जोंहानाव फैलायबाय आरोना लोगोफोर नै जोंहानाव सफैबाय एबार Này à, Will Sang
mudah-mudahan mana gitu makasih ya. Bwisaguwa fungbelan jaya angin panggelan. Lama. Lain selama. Lama dong बैसागु. Disesin नुफेरसिगोन ना बिसोर दे. Laga akhirnya. Laga sama gede. Deh. Makasih fैबावो जायो. Daम दुब्रा गावना. बिउसो. गोसो जायो मोसानो नोंजों लोगोसे. जादोंलै मा. Ada nakal जाबाय सानो. मोसानो होननाया थांदों. Abo dengan abu ah. Api bermen. Sira 500 ringgit. Saya boy. Oh. Mana? Hei. 1500 kami ada. Ada. Malah Purbai saja. Purbai Sira. Oh, ayo. Mungsa apa tuh orang mungsa? Nama ang campa. Kampai ni. Oh ini apa? Petrol lana. भिडिअआबो एसे गोलाव जाबाय लोगोफोर बेनिखायनो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थाबैनो 1K खालामनानै होदो आरोना ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बाय बाय